गिबियावनो बयनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं दिनै भिडिअ बानायनायनि जाहोनानो जाबाय आं गोबाव समनिफ्रायनो मोनसे खोथा गोसोआव सानबाय थादोंमोन। बुङा एबा भिडिअखौ बानाया सानदोंमोन, अब्लाबो आं बानायबाय। दा आंनि भिडिअ बानायनायनि उद्देश्यआनो जाबाय बैसागुनि सोमोन्दै आं फंनैसो होनो सानदों। आंनि गोसोआव साननाय खोथा बे, आंनि बे गोसोनि साननायखौ दिनै बयनिसिम फोरमायहरनो सानदों। आंनि बे साननायाव बा आंनि फोरमायनायाव माबाफोर गोरोन्थिफोर जायोबा, भुलफोर जायोबा बेखौ गिबियावनो निमाहा बिग्रोखानाय जाबाय। मानोना बे आंनि साननायसो। आंनि बे फोरमायनो नागिरनाया जाहैबाय ओरैबायदि, जोङो बर'फ्रा गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोदों बे बैसागु फोरबो जाबाय जोंनि आंगोनि बर' फिसाफोरनि रंजालि बैसागु। बे बोसोर गोदानजों फालियो। बाहाय नियम निति किसुमान दङ। जोङो बोसोर गोदानाव गिदिरखौ सनमान लायो। गाव गाव न'खरफ्राव नियम बादियै जोङो खुलुमग्रा थानफ्राव खुलुमो, रंजायो, मोसायो, जायो, लोङो। आं बेहायनो फंनैसो खोथाखौ सानदों। जोङो बैसागुखौ फालिनांगौ, जोंनि आंगो बर'नि आंगो फोरबो बैसागु। बाहाय जानाय लोंनाय थाखागोन, मोसानाय रंजानाय थाखागोन। बेनि अनगायैबो जों बे जोंनि हारिनि गाननाय जोमनाय, मोसानाय कालचारफोरखौ, जेरै दस्रा हारिया गावनि गाननाय जोमनाय, मोसानाय, खननाय, दामनाय देनाय आरो गावनि कालचारखौ विश्व दरबाराव, जेरै लन्डन, आमेरिका, बोजों दस्रा देशाव थानानैबाबो गावनि फोरबोफोरखौ जेरै फालिनानै दिन्थियो, बेबादिनो जोंबो बर'फ्रा जोंनि आंगो फोरबो बैसागुखौ दस्रायाव विश्व दरबाराव दिन्थिनो हानाय राहा लामाफोरखौ जोंबो लानांगौ। आं सानो बैसागुबा जोङो न'खराव जानाय लोंनाय एबा पार्टि खालामनाय, समाजनि गेजेरावनो जों बेखिनिखौल' खालामना थायोबा जानाय नङा। मानो सानोबा इयुननि गथ' गथायफ्रा जों सिगाङाव उन्दैयाव जेरै मोनबोदों, बेनिफ्राय हयथ' दानि जोंनि फिसाफ्रा, गथ' गथायफ्रा खमसिन मोनदों। जों गोदो उन्दैयाव औवानि हाखाव लानानै बैसागु मागियोमोन। दस्रायाव थाङाबाबो गामियावनो जा बादा जा मेथाइफोर खनोमोन, मागियोमोन। जा एसे फैसा मोनो बेजों जों गोजोननाय मोनोमोन। नाथाय दानि उन्दैफ्रा बेखिनिखौबो खालामनो रोङा, औवानि हाखावखौबो सिनाया। मानोना बैसागुआव मा खालामनांगौ नियम निति, बेखौ जों जुदि दानो दिन्थिनानै होआबा, फोरमायना होआबा, बिसोर इयुनाव मोनथिनाय नङा। दस्राफोरा जेरै गावनि फोरबोफोर फैयोबा बेनि सिगां, फोरबो जानायनि सिगां 1 मास 15 दिन सिगांफोरनिफ्राय जेरै गथ' गथायखौ लानानै रिहार्सेल, अर्थात रोङैखौ फोरोंनाय, सोरबा गोरोङा खोन्थाना होनाय, बेफोरबादि खालामनानै गावनि फोरबोखौ विश्व दरबाराव थिखांदों बिसोरो। बेबायदिनो जोंनि बर' फिसाफ्राबो, जों बयबो जयै जोंनि गथ' गथायफोरनो जोंनि आंगो फोरबो बैसागुजों लोगोसे बे बैसागुआवनो दङ जोंनि कालचार, जोंनि मोसानाय, दामनाय देनाय, खाम, सिफुं गासिबो बे बैसागुआवनो जों बाहायो। बे बुस्थुखौ जों विश्व दरबाराव दिन्थिनोबा जोंनि गथ' फिसा फिसौफोरखौ जोङो मोनसे लामा हिसाबै, जेरै दस्राफ्रा फोरबोफोर फैनाय सिगां रिहार्सेल मोनसे खालामनानै गथ' गथायखौ रोङैखौ फोरोंलाङो, बेबादिनो जोंनि समाजावबो जोंनि बर'फ्राबो गामि दरसेयाव नङाबा गामि दरब्रै दरबा ज' जानानै उन्दैफोरखौ जोंनि बैसागु फैनाय सिगां गावनि गाननाय दख'नाफोरजों, गावनि गैयाबा बिमानि बिब'नि जायनि मोनो बेखौ गाननानै, एबा गावनि जा हायो जा हाया गावनि ड्रेसखौ गाननानै मोसानाय बागुरुम्बा, जिखौ होनो जों बर'नि आंगो बागुरुम्बा मोसानाय, बेखौ जों विश्व दरबाराव दिन्थिनो थाखाय, लोगोसे जोंनि कालचार, जोंनि खननाय मोसानाय दामनाय देनायखौ जों जौगाहोलांनांगोन। मानोना नोंबो फासयनो थायो, आंबो फासयनो थायो, रावबो बुंलाया होनलाया, रंजादों, मोसादों, जादों, लोंदों, पार्टि खालामदों, बेखिनिजों जोंनि बैसागुआ हयथ' इयुनाव गथ'फोरखौ जों बिदिनो थाबाय थायोबा बिसोरनो जोङो जोंनि कालचार, जोंनि मोसानाय दामनाय देनाय जिखिनि दं गासिबो हयथ' मोनसे समाव गोमालांनोबो हागौ। बेनि थाखायनो जोङो बयबो जयै दिनै गार्जेन हिसाबै आंनि फिसानो आं बागुरुम्बा मोसानायखौ खोन्थानांगोन। बैसागुआव मा खालामो नियम निति बादि बेखौ दिन्थिनो थाखाय जों बैसागुनि सिगां गामि मोनसेयाव हायाबाबो
ज' मोनब्रै मोनबा गामिजों गथ' गथायफोरखौ उन्दैफोरखौ गथ'फोर गिदिरफोरखौ जाय गोसो ज' लेंथुमनानै सानब्रै सानबा 7 दिन जि हायो जोंनि कालचारखौ फोथांना दोननोबा फोरोंनांगौआ आंनि गोसोजों गोनांथि जाबाय। बेबादि जों खालामाबा मानोना जोंनि गथ' गथायफोरा दा जोंनि बागुरुम्बा हयथ' मोसानाय दामनाय देनाय खन्नायफोरखौ फारि फारि बावलांजोबगोन। दस्रा हारिया जेरै गावनि कालचारखौ गावनि उत्सबखौ फोरबोखौ फोथांना दोननो थाखाय गथ' उन्दैफोरखौ लानानै सोरबा गोरोङा फोरोङो बेबादि जाहाथे जोंनि समाजावबो जोंनि बर'नि गेजेरावबो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो जाहाथे बेफोरबादिया ओंखारबोगोन होननानै आं सानो। मानोना जुदि जों बेफोरखौ दानिफ्रायनो लामाफोर जुदि दिहुननानै होखायाबा गथ' गथाया इयुनाव जोंनि बागुरुम्बा हयथ' जोंनि गाननाय दख'ना हयथ' जोंनि खननाय जोंनि मोसानाय जोंनि आंगो दामग्रा मुवाया बेसादा मा सिफुङा मा खामा मा बेखौ हयथ' सिनायनाय नङा। बिनि थाखायनो जों नियम मोनसे खालामनांगौ आंनि गोसोजों साननाय। नाथाय समाजा हयथ' बिनि गेजेराव आंनि होननायाव माबाफोर जुदि दाय दसफोर थालांबायो निमाहा होनांगोन। मानोना आंनि गोसोनि साननायखौसो आं दिनै फोरमायदों। मानोना जोंनि हारिखौ जौगाहोनोबा जानाय लोंनाय मोसानायल'जों जाया, जोङो गथ' गथायखौ फोरोंलांनांगोन। अब्लासो इयुन फोलेरा जोंना सिनायथि होनो हाहैगोन। जों हायाखै नाथाय बिसोरो मोनसे समाव बिसोरनावबो साननाय फैगोन अब्ला औ जोंनि कालचारा मा जोंनि गाननाया मा जोंनि रावा मा जोंनि मोसानाया मा बेफोरखौ जेब्ला साननानै गाव गावनि रोंनायजों लोगोसे कालचारखौ बुहुमाव हयथ' जौगाहोलांनो थाखाय सेस्था खालामगोन। दा बेखिनिखौ जों लामाखौ दिन्थिना होलांनांगोन। दा ओंखायनो बयखौबो जों ज' जानानै जों बर' फिसाफ्रा जोंनि गथ' गथायखौबो जोंनि आंगो रंजालि बैसागु फोरबोआ जेब्ला फैयो बेनि सिगां जाहाथे गामि दरसेयाव हायाबा गामि दरब्रै दरबा ज' जानानै जेरै दस्रा हारिफ्रा गावनि उत्सबखौ फोरोङो जोंनि कालचारा बे जोंनि दामनाय देनाया बे होननानै जों उन्दैफोरखौ दानिफ्राय जुदि फोरोंलाङाबा हयथ' इयुनाव जोंनि बर' जाथिनि अर्थात बर'फोरनि कालचार दामनाय देनाया हयथ' फासयलांबाय थागोनसो। दस्राना दा आवगायलांगासिनो दं। ओंखायनो जोंबो सेस्था खालामनांगौ नाजानांगौ जाहाथे जोंनि कालचार जोंनि दामनाय देनाय गाननाय मोसानाय गासिबो बिथिङाव जाहाथे जों आवगायलांनो हायो। लेखा रोंनानैल' जानाय नङा, जोंनि समाजखौबो जौगाहोलांनोबा जोंनि दामनाय देनाय कालचारा नांफाखाथारगोन। मानसि हिसाबै आं टाइटेलखौ बर' एबा बसुमतारी एबा ब्रह्म टाइटेलखौल' लानानै जों बुहुमाव सिनायथि होनो हाया। जोंनि कालचार नांगौ, राव नांगौ, जोंनि खननाय दामनाय देनाय मोसानायजोंसो जों गावनि सिनायथिखौ होनो हायो। आं दिनै बेखिनिखौनो आंनि गोसोआव गले गले थिनबाय थानाय हिसाबै दिनै बयनिसिम आंनि साननायखौ फोरमायथिनो होननानै दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों। भिडिअखौ जुदि नायनानै माबाफोर आंनि गोरोन्थि जादोंबा बेखौ खोन्थाहरनांगोन। मानोना आंबोथ' मानसिसो, आंहा जेबो गोहो गैया। आंनि फिसा मेलेमजों दिनै जिखिनि साननानै मोनदों आं बेखौनो नोंथांमोननिसिम फोरमायहरनो नागिरदों। बेखिनिखौ बुंनानै आं बैसागुनि सोमोन्दै फंनैसो बुंनायाव माबाफोर भुलबान्थि दाय दस गोरोन्थिफोर जायोबा बयनिसिम आं फारियै निमाहा बिनाय जाबाय। बैसागुआव जाहाथे बयनिबो न'खराव सुख सान्ति फैथों आरो थांनाय सुखु दुखु गासिबो बावगारनानै जाहाथे बोसोर गोदानाव बयबो न'खराव जाहाथे सुख सान्ति फैयो। बेजों लोगोसे जोंनि इयुननि जोलैफ्रा जाहाथे जोंनि कालचार जोंनि हारि जोंनि हारिनि गाननाय जोमनाय मोसानाय मेथाइ खननाय गासिबखौबो जाहाथे रोंलांनो हायो। बेनि थाखाय जाहाथे जों बर'फ्रा बयबो जयै मोनसे गोसोआव थांखि लानांगोन। जों फिसाफोरनो मोनसे राहा लामाखौ दिन्थिनो थाखाय जाहाथे बयबो गियानि गुनि बयबो रोंनाय मानसिफ्रा जाहाथे गोसोआव एसे आंनि भिडिअखौ जुदि नुदोंबा आंनि खोथाया जुदि सैथोबा एसे सानना नायनाया गाहाम। आं बेखिनिखौ बुंनानै आंनि भिडिअखौ दिनै एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।